मा खोनायाखै खोनादोंना नोंथिंजाय खोनादोंना खोनादों औ दा दैयाबो हजोंजाय बोहैयो आरो नोंथांमोननिथिंहाय दैखौ साहाथिंखौ बोहैलांनाय बायदि नुथारदों ओरैजाय मा खोनाना आंथ' ओरै साहा बायदिसो मोनबाय दङ दा बिगानो उल्थायदों आंनिया बोरैबा बोरैबा गिदिना खोलाया ओरैजाय जानानै दं सोनाबा ओरैजाय सानजा ओरैजाय जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन गोबां दुखु खस्थ' सहायनानै नोंथांमोना बे जथुमाव बाहागो लादोङो आं बेखायनो नोंथांमोननो बयनोबो साबायखरखौ बावगोन खिन्थु नोंथांमोना जोंखौल' बे फैला मस्क' सोरबा बुजां बुल'खौल' नायनो फैदोंबा जानाय नङा जोङो सानदों नोंथांमोना निस्सय जोंनि UPPM दोलोखौ मोजां मोननानै फैदों नोंथांमोननि बिजाथिखौ मोजां मोननानैनो फैदों ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन आरो जुदि बेबायदिब्ला बयबो साथाखौ दोनथ'नानै आगान हमथाखौ आं खावलायबाय साथा लाना अबावनाबो गासिबो खबबा मोजां जायोना रायजोआनो जा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे नोंथांमोननि जायगायाव फैनानै गोदान मोनसे अभिगथा मोनदों आरोखि मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनदों रायजोआनो जा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो बेफोरबायदि ओनसोलखौ लानानैनो जाय जायगायाव लामा गैया जाय जायगायाव दालां गैया जायफोर ओनसोलाव जोंनि सोलोंथाइ खान्थिया मोजां नङा समाज बेबस्थाया मोजां नङा जोंहा हानि रैखाथि गैया बेफोरबायदि ओनसोलखौ लानानैनो जोंनि बर'फ्रा मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन दिनै गोग्लैसोनाय बैफोर बर' गामि ओनसोल जायफ्रा हाग्रा जिं जिं दङ दा बेफोर ओनसोलखौ लानानैनो जोङो आन्दलन खालामदोंमोन मानोना जों आसाम सरकारखौ भारत सरकारखौ अभियोग होबोबाय थादों जे नोंथांमोना जोंखौ नायफिनाखै नोंथांमोना जोंखौ सोबख'बोदों नोंथांमोना जोंखौ दुसिबोदों बेखायनो जों थानाय जायगाखौ जोंनि न'खरखौ जोंनो खुंगोन जों थानाय जायगाखौ जोंनो सालायगोन होननानै जोङो आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्ड बिदोंमोन बेबायदिनो गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय जोङो BSc मोननो हादों आरो बिनि उनाव BTCखौ मोननो हादों जों बे BTCखौ 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय बे BPFआ सालायबोबाय BPFआ सरकार हिसाबै बे 17 बोसोर जोंनि BTCखौ सालायबोबाय बिनि उनावहाय जोङो दिनै दाजा दानख' खालामदों हिसाब खालामनो बायथ' जादों दिनै जोंनि बेफोरबायदि ओनसोल जायफोर ओनसोलखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन जाय समाव बै आन्दलनाव जोंहा गोबां खहा जादोंमोन गोबां गामिफ्रा सावजादोंमोन गोबां गामिफ्राव गोबां मानसिया बुथारजादोंमोन पुलिस मिलिटारिजों हाराहास्ति खालामजादोंमोन दिनै बैफोर ओनसोलनि रायजो राजाफ्रा हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोरनि उनावहाय जोङो मा मोननो हाखो मा मोननो हादिया जों दिनै बेखौ दाजा दानख' खालामदों बे दाजा दानख' खालामनायनि उनाव नुबाय जोङो बे 17 बोसोराव BPF सरकारा दिनै बैफोर ओनसोलाव जेबोखौनो मावाखिसै दासिमबो दिनै जोंनि जेरै जेंना बे जेंनायैनो जानानै थाबाय बे ओनसोलाव दाबो लामाया मोजां नङा दालां गैया सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा समाजखान्थिया मोजां नङा जोंनि गामिनि न'खरनि रांखान्थि हालोदा दाबो मोजां नङा दा बिनि थाखाय जोङो दिनै मोनसे खोथाखौ साननो दायथ' जादों रायजो राजाफ्रा मानोना दिनै जोङो मोनसे गोदान एकर्ड लानानै फैबाय जायखौ जों BTR एकर्ड होननानै बुंदों जायखौ जों बड' पिस एकर्ड होननानै बुंदों जोङो बे गोदान एकर्डखौ बे BTRखौ दिनै जोङो मोनसे खोथा सिन्था खालामदों 17 बोसोर जाय सरकारा फेलें जालांबाय 17 बोसोर जाय पार्टिया BTCखौ सालायनानै जोंखौ सोबख'लांबाय थगायलांबाय बेफोरबायदि पार्टिनि दिनैनि दिनाव जोङो जोंनि नैबे गोदान एकर्ड बे BTRखौ हगारना होनायनि खोथा खालामनानै जों रायजो राजाफ्रा दिनै मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन दा बिनि थाखायनो जों दिनै परिबर्तननि खोथाखौ बुंबाय थादों सोलायनायनि खोथाखौ बुंबाय थादों 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारिया BTCआव जेबो मावनो हायाखिसै दा बिनि थाखाय जोङो दिनै नैबे BTRखौ जायफोर बे एकर्डआव सागानगिरि जाबाय
बे बिटिआर एकर्डआव जायफ्रा सिगिरिगिरि महरै बाहागो लाबाय बे बिथांमोनानो बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि आरो बे बिटिआरखौ सामलायनांगौनि थाखाय जोङो मोनसे दायथ' होनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन आरो बेखौ जाफुंहोनो गोनांब्ला नोंथांमोन गासै रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानो नांगोन नोंथांमोन गासै रायजो राजाफ्रा दिनै बे सोलायनायाव बाहागो लानो नांगोन रायजो राजा नोंथांमोन जों दिनै नुनो मोनदों बे बिटिआर एकर्डखौ खालामग्रा सागानगिरिफोरनि गेजेरावहाय सोर साबसिन दैदेनगिरि सोर बांसिन क्वालिटि गोनां सोर एजुकेटेड बेफोरबायदि लिडारखौ जोंहा दिनै सायख'नायनि सम सफैदों रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो जों सानदों पिपि प्रमद बर' बिथाङा बे बिटिआर एकर्डनि सासे फार्स्ट सिगिरिगिरि आरो बिथाङा सासे क्वालिटि एन्ड एजुकेटेड नेसनेल फिगारनि सासे दैदेनगिरि हिसाबै जोङो सिन्था खालामदों जे बिथाङानो बे बिटिआरनि सिट जानानै बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनो नांगौ होननानै जों बयबो सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन आरो बे खोथाखौ जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठीफोर दं जेसेबांखिनि एजुकेटेड मानसिफोर दं दिनै बिथांमोनानो बयबो सिन्था खालामदों दा बेखायनो दिनै जोंनि नैबे बिटिसि ओनसोलाव दिनै मोनसे परिबर्तननि दोहौ फैदों सोलायनायनि मोनसे दोहौ फैदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो नोंथांमोन गासै रायजो राजाफोरखौबो दिनै बे सोलायनायाव बाहागो लानो थाखाय जोङो खावलायगोन आरो आं दहायनो बुंखादों दिनै इसिबां बोथोर गाज्रियावबो नोंथांमोना बेवहाय बाहागो लानायनि ओंथियानो जाबाय नोंथांमोना बयबो दिनै परिबर्तनखौ लुबैनाय सोलायनो लुबैनाय साफा साफा सुबुं आरो निश्चितभाबै नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजोंनो जोङो दिनै नैबे बिटिसि हालामाव मोनसे सोलायनायखौ मोनसिगोन दा बिनि गेजेरावनो जोङो माखासे जोंनि जायफोर एनडिपि भाइफोर दङ जायफ्रा दासिमबो बुजिनो हायाखै आरो बिथांमोना जाय थादों जायनि थाखाय जाय बिथांमोना बुजिनो हादों जाय बिथांमोना साननो हादों दिनै बै एनडिपिफ्रा बिटिपिखौ नागारनानै दिनै इउपिपिआव जगदान खालामबोफिनगोन मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे बिटिसिआव आं आरो जुदि सिट जाबावोब्ला आंनि पार्टिया जुदि बिटिसिखौ आरोबाव खुंथायाव फैफिननो हायोब्ला बे बिटिआर एकर्डआव थानाय मोनसेबो दफाफोरखौ आं मावफुङा होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय दं दा बिदि बुंनायाव ओरैबायदि जाहैदों रायजो राजा नोंथांमोन जे बिटिआर एकर्डखौ दुसिनायनि ओंथि बा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा होननायनि ओंथियानो जाहैबाय बे एनडिपिफोरखौ अपमान खालामनाय एनडिपिफोरखौ लासिंसिं खालामनाय जादों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जायफोर एनडिपिफ्रा बुजिनो हाबाय जायफोर एनडिपिफ्रा साननो हाबाय बिथांमोनहा बुंदों जे जेब्ला 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन बे समाव जों एनडिपिआ रावबो बुङाखैमोन जे बिटिसिखौ जोंनो नाङा बिटिसि एकर्डआव थानाय दफाफोरखौ जों मावफुंनो होआ होननानै रावबो एनडिपिफ्रा बुङाखैमोन दा बेखायनो बिथांमोनहा बुंदों जों दिनै मोनसे गोदान एकर्ड लानानै फैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर एकर्डखौ दुसिनायनि ओंथियानो जाहैबाय जोंखौ दुसिनाय एनडिपिखौ दुसिनाय मानोना जों 34 इयार्स आन्दलन खालामनानै जोंनि गोबां बिदा फंबायफ्रा गावथारजाबाय जोंनि आइ आफाफ्रा गावथारजाबाय आंनि न'खरा सिलिंखार जालांबाय बिनि उनाव जों मोनसे एकर्ड खालामनानै लाबोबाय आरो जाय एकर्डनि गेजेरजों जों एनडिपिफोरनि रिहेबिलाइटेसन गायसनफिननांगौनि माखासे दफाफोर दं बे दफाफोरखौनो जुदि मावफुङाब्ला दिनै बिटिसिजों थानायनि मा ओंथि दं हाग्रामा महिलारिनो भट होनायनि मा ओंथि दं होननानै जायफोर एनडिपिफ्रा बुजिनो हादों दिनै बिथांमोना इउपिपिआव जगदान खालामफैफिनदों मानोना प्रमद बर' बिथां हठात जोंनि इउपिपि हिसाबै बुंबोबाय थादों जे बिटिआर एकर्डआव जेसेबांखिनि दफाफोर दं बेफोरखौ मावफुंनानै जोङो जोंनि गोदान मोनसे जोंनि बिटिआर ओनसोलाव गोदान मोनसे जुग लाबोनि जों एसेबां गोलाव आन्दलन खालामबाय एसेबां गोलाव आन्दलन खालामनायनि उनावहाय थामथि खेबनि थाखाय जों दिनै एसेबां मोजां एकर्ड लानानै फैबाय दिनै बेखौ मावफुंनांगौनि दायथ'आ साफ्रोमबो बर' दैदेनगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बिबान दङ होननानै जों बुंबोबाय थादों आरो बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि दायथ'खौ लागोन होननानै जों इउपिपि दल हिसाबै बुंबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै जोङो 17 बोसोर बिटिएफनो भट होबोबाय थादोंमोन
17 बोसोर बिथि बिथांमोनखौ जोङो खाबु होगौ जोङो सरकार सालायनो खिन्थु बे 17 बोसोरनि गेजेराव आं दहाय होननाय बायदि जों रायजोफ्रा दाजा दानख' खालामदों बे 17 बोसोरनि गेजेराव दिनै बिथांमोना मा मा खालामखो बे दाजा दानख' खालामनायनि उनाव जों नुदों हिसाब खिथाब खालामनायनि उनाव जों नुनो मोनदों बे 17 बोसोराव बिटिएफआ खालि रायजो राजाफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदों न'नि आइडिनि मुङाव जाखोबोदों साख्रिनि मुङाव बिथांमोना फालांगिरि खालामबोदों आरो बे 17